आसा गिबि गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय आरो खुलुमनाय थाबाय आरो फैबाय थानाय जोंनि हारिनि गिबि फोरबो बे बैसागो फोरबोआव बयखौबो आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय लोगोसे माने बे फोरबोखौ बरायनाय थाबाय नंगौ आंहा मोनसे गिख्रांथाव जाथाय जाना थांदोंमोन गतिके बियो आंनि जेनेबा आंखो जोंनि किसुमान माने चक्रान्त आरो किसुमान ब्लेकमेलिं मोनसे बिसोरो ग्रुप दोङो बै ग्रुपआ आंनिफ्राय 1 करोड़ रां डिमान्ड होदो बै डिमान्डनि थाखाय बिसोरो 5 माह जालांबाय बिनि बे 5 माहखौ समाव बिसोरो आंखो माने फन खालायो बे रखमनो मेसेज होयो आरो मेसेज होनानै माने बिसोरो आंखो बुंबाय थायो जुदि बै 1 करोड़खौ होआबा नोंखौ गावथारनाय जागोन नोंनि परियालखौ गावथारनाय जागोन दा बेबायदि बहुद आंखो दाबि धमकी होबोबाय हादो बेबायदिनो आंबो बुङो आंहा बेबायदि गोहो गैया बेबायदि रां होनो हानाय मानो होनबा नोंसोरो साननो हायो आंहा किसुमान प्रजेक्ट दोङो नाथाय बेफोरो फिउचार प्रजेक्ट लानानैसो आं खालायनाय जादों दिनै आं राबार गायदो राबाराव पुरा फिथाइ मोना गय गायदो पुरा दा फिउचार प्लाननि कारनैसो बेफोरखौ आङो मावगासिनो दोङो आरो आं सासे एमसिएलए दा बे राबार गायनाया बबेयाव गायदोंमोन बिखौ आं गायदो बै ढेकियाजुलि सनितपुर माने बे जिल्लायाव जायो ढेकियाजुलि ओनसोलाव बियो माने अरनबारि होननाय बे ओनसोलाव आरो माने बेयाव आङो गायनाय जादों आरो बियो एसे फिथाइ थाइदोबाबो बारा इनकाम जायाखै दा बे प्रपार्टिनि सायावनो नोंथांखौ टर्चार होबाय थादोंमोन नामा बेबायदिनो नाङो आरो बै जन्तु दुष्ट चक्र बे ओनसोलनिनो गतिके उनाव बेबायदिनो माने आङो दिनै आंहा मोनसे आङो बै सासे एमसिएलए हिसाबै आङो दिनै सम होनो हाया मासाव खेबसेबाबो आं बै बागानाव थाङो आरो आं हदाय फुङाव थांनानै आं मोना गिदिंना फैयो खिन्थु आंनि माबा बिजि सिडिउलनि थाखाय बे खालि बेयाव आङो मोना थांबाय थांनानै आरो बै समाव एसे आङो बै ओनसोलनिनो बै आं जायखौ फोथायो बिसोरखो खिन्थु बे एसे जुगाजुग जानानै आं बै खोन्थाखौ बुंहरदोंमोन आङो जे 2 खालार जानुवारियाव आङो थांगासिनो दङ मोना समाव आङो मोनहैगोन ओरै होननानै दा बेबायदिनो बधय बै आंनि थांनायखौनो बिसोरो खाबु लानानै आंखो मोनसे ब्लुप्रिन्ट खालायदो आरो बे खालि आंखो आंनि ड्राइभार आङो इखालि मानो होनबा आंनि गार्डआबो दोङोमोन नाथाय गार्डआ आंदो बे खालि बिनि देहानि उसुबिदानि थाखाय बेखौ आंबो बुंबाय नोङो थांनाङा दे आङो बेयाव हरसिया थानानै फैगोन मानो होनबा आंहा मासाव मोनसे एकाउन्ट सोलियो आं बेखौ नायनो गोनां जायो आंहा एसे फुख्रिबो जावबाय हादो बेनिखायनो आं एसे केस 3 लाख लानानै आं खालि आं थांबाय ओमफ्राय बेबायदिनो ढेकियाजुलि टाउन बारनानै बै मना सेन्टार होनना बुङो अर्थात बाटासिपुर स्टेशन बिनि सिगाङाव मोनसे साहा बागान दोङो बै साहा बागानाव मोननाय गेजेराव मोनसे गारि गुफुर गारि मा गारिमोन आंखौ मिथिया बिसोरो आंखौ लाखिनो बुङो उनाव आं ड्राइभारखौ बुङो लाखिदे ओरै होननानै उनाव लाखिनाय उनाव बिसोरो 7 सेंग्रा ओमफ्राय 2 खम बैसोनि आइजो बिसोरो अखारना फैनानै सिदा आंनि गारिनि दरजाखौ खुलिनानै आंनि ड्राइभारखौ सिदा मोनसे रिभल्भार देखायनानै बेनि मासिखौ सियो बेनिफ्राय आंखौबो बेबायदिनो दिनै बिथांमोना आंनि माने खर'खौ खायो आरो ड्राइभारखौबो खानानै बिसोरो जोंखौ लाना थाङो आरो बे गारियाव 2 आइजोखौबो बिसोरो थिखांना लायो ओमफ्राय बेबायदिनो जोंखौ बहाय लांदो मायो प्राय 2 घन्टासो बिसोरो जोंखौ लाना थांनानै उनाव बिसोरो मोनसे जेरावनोखि माने खुनु पहर गैया लाइट गैया बेबायदि माबायाव लांनानै बिसोरो ड्राइभारखौदो आंखौदो बख'नानै बुंदो नोङो दिनैनि दिनाव जोंनो 1 करोड़ रां खिन्थु होनांगोन ओमफ्राय आं बुंदो आं दिनै 1 करोड़खौ आं नुवाखै आङो दांनोबो मोनाखै आं मारै 1 करोड़ होनो गतिके आङो खुनु पद्य होनो हाया ओरै होननायाव बिसोरो दिनै सिदा
आंनि मोखाङाव बा बिसोरो आंनि खुगायाव रिभल्भारखौ सोनानै बुंदो दिनै नोंखौ बेयाव गावफुनानै गालांनाय जागोन होनना ओमफ्राय आंबो गिनाय फैबाय इमान हाग्रा गेजेर दा मा जायगायाव लाबोदों आंबो जेबो मिथिया उनाव बेबायदिनो बिराद बिसोरो माने मानसिक भाबे आंखौ बहुत टर्चार खालायदो खिन्थु बेयाव आं ई रखम जादों जे आंहा कुनु आं जे मानसि माहारि हिसाबै माने खालि माने मा बुंनो अबाबो दिनै धैर्ययाव आङो माने बेयाव आङो जि सोंदों बेखौनो बुंबाय हादो उनाव बिसोरो बुंबाय जे नोंखौ दिनै जोङो भिडिअ नेकेड भिडिअ खालायगोन दिनै होनना बुंदो नोङो रांखौ होगोन ना होआ बुं दानो नोंनि वेल उइसारफोरनिफ्राय परियालनिफ्राय रांखौ ट्रान्सफार खालामनानै जोंनो हो नोंनो स्केनार होगोन होनना बुंबाय उनाव आं बुंदों आंनि परियाला इमान धोनि मानसि नङा आरो बे रखम होनो हानाय खुनु थासारि गैया होनना उनाव बै बेगाव मा दङ होनना बुंबाय बेगाव ओमफ्राय दा आङो बेयाव 3 लाख लाना हांदोंमोन ओमफ्राय बिसोरो बै स्कर्पिअ गारिनिफ्राय बेगखौ दिहुननानै बै 3 लाखखौ सेख'नानै लाबाय बेनि उनाव बिसोरो उनाव आंखौबो मेगनखौ खाफिनबाय ड्राइभारखौबो मेगनखौ खाफिनबाय खानानै बिसोरो मोनसे प्राय आधा घन्टासो बधय आं गोसोआव गैया मोनसे बै गंनै गुफुर गारि आरो इनिफ्राय बै आंनि स्कर्पिअ आरो स्कर्पिअ गारिखौ बेयावनो बिसोरो गालांबाय ओमफ्राय बिसोरनि गारियाव जोंखौ थिखांनानै बै मोनसे रुमाव लाना हांदो दा बै रुमखौबो आं मिथिया बहाय ओमफ्राय लाना हांनानै मोननै रुम आंनि ड्राइभारखौ मोनसे रुमाव सोदो ओमफ्राय आंखौ मोनसे रुमाव सोदो दिनै नों लांथं जानांगोन नोंखौ जोङो भिडिअ फुटेज खालायगोन होनना बुंदो बिसोरो उनाव आं बुंदो मानि थाखाय भिडिअ फुटेज बे फुटेजखौ लागोन होमबासो नों रांखौ खुलुमबाय दिनैनि प्रेस मिट लानायनि जाहोनानो जादों मानो होनबा जों दहायसो कालिन्दुवार MCLA दिलीप कुमार बर' नामा बिथाङा जोंनि सायाव माखासे इलिगेल लाबोदों बे इलिगेल लाबोनायनि जाहोनावनो जोङो बुंदों बिथाङा मा इलिगेल होदों जोंखौ मिथिया जोङो फैसा बिनाय मा बिनाय खोथा बुंदों नाथाय जोंथ' फैसा बियाखै रावनावबो डिमान्ड खालामाखै रावखौबो जों माबा खालाम जोङो जायगानि जों थागिबि हिसाबै बिथाङा बियाव हग्राजुलि एरियायाव माखासे लबार बागान दं गय बागान दं बिथाङा फैनानै गार्ड लाबोआबासिनो फैयो मा जाहोनाव गार्ड लायाबासिनो फैयो बेखौ मिथिया नाथाय जों मिथिनो मोनदों बिथाङा बेयाव फैफ्लानानै माखासे हिनजावसा उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै थांनानै फैसानि थाखा लब देखायनानै बिथाङा अबावबा शिलं अबावबा मा होनो फालुफुं अबावबा हटेलाव थानाय जोङो मिथिनो मोनबाय थादों बेखौ लानो जों जायगानि थागिबिफ्रा जों लोगोफोरा जों सावरायलायनायनि गेजेरजों बिथांखौ सानसे सम जों संदाननांगौ होननानै जों साननानै लानानै ओंखायनो सानसेखालि बे फैमारबायबो फैनानै जों लोगो मोनबाय बिथांखौ जों नुबाय बिथाङा लबार बागानाव फैनानै दसे थानानै ओरै ओंखारलांनाय समाव जोङो बिथांखौ जोङो संदाननो होननानै जोङो बिथांखौ संदानलांबाय दानलाङै बिथांखौ जोङो थांनानै राङापारा खन्द गेजेर खाथियाव सानै सिख्ला बि थिखांबाय बे सानै थिखांनायखौ लानानै डाइरेक्ट बियो फालुफुं एरियाथिं थांदों ओमफ्राय जों खिथु थाङै बिथांखौ जों नायहैनानै बिथाङा रुमाव दोनहैबाय रुमाव दोनहैनानै जोङो रुमखौ जोङो नायनानै फैबाय दसे उनाव जोङो बिखौ बेबस्था लागोन साननानै जोङो सारिदुवारनि प्रकाशननि सायाव जोङो खोन्थाफैबाय खोन्थानानै जोङो सारिदुवारनि प्रकाशनाबो जोंजोंनो थांफानानै बिथांखौ जोङो एरेस्ट खालामनानै हमनानै जों लाना फैनानै सारिदुवारनि प्रकाशननि सायाव जोङो होनानै फैनानै जोङो न' फारसे जोङो फैबाय बिदि आरो ओमफ्राय जों दा बिथाङा बुंदों जोङो माबा माबि देखायनानै गावखौ गावनो नागिरदों मा होदों लं थं गावखौ खुहोदों जोंनाव फुटेज दङ फुटेजआ माने जों होनांगौबा जों होगोन रुमाव बिथाङा लानानै सिख्लाजों उन्दुनाय फुटेज गासिबो दङ आरो बिथाङा ड्राइभर ना फिए बेयो मिथिया सानै सिख्ला गाव सासे लादों दिलीपआ सासे लादों बिथाङा बे सानै गेजेराव बिसोर सानै गेजेराव सासे लादों बिथां बे पिए ना ड्राइभर जों बेखौ मिथिया बिथांनिबो फुटेज दङ जोंनाव जों होनो गोसोबा जोङो होनो हायो नाथाय जों होआखै बिथाङा बोरै भाइरेल जालांदों बोरै हरदों जोंथ' बिदि जोङो सोरबा जोङो बर'नि फिसा हिसाबै जोङो भाइरेल देखायनो होननानै जों खोन्थायाखै जों होआखैमोन गाव सोरजों भाइरेल होजाखो जों बेखौ मिथिया जोङो प्रकाशननि सायाव जों होबोबाय जोङो न' फारसे जों आवगायबोबाय बिनि उनाव जों खबर लायासै बिथाङा बुंनो जे बाटासपुरनिफ्राय बिथांखौ दैखांनाय जादों होननानै दा बे नंगौना नङा बेथ' नङा जोङो बिथाङा बाटासियाव फैदों जोङो नुदों जोङो बेखौ लामा ससेयावसो नुदों जों बै मा होनो
गग्रा खथायावसो जों नुदों जेथिया जोङो टाउनाव दंमोन होमबा बिथांखौ जों नुनाय लोगो लोगो बिथांखौ जोङो फिसा खालामबाय बिथाङा नंमारगौ नामा बिदि सिख्ला लाना थांमारगोन नामा नायनि जोङो दिनै सानसे बेखौ एसे फिसा खालामनि होननानै जोङो फिसा खालामना उनाव जोङो बै राङापारानि बे खाथियाव माने जों बिथांमोनखौ सिख्ला थिखांनाय नुनाय लोगो लोगो जों बिसोरखौ जोङो फिसा खालामनानै थांनाय जादों आरो फालुफुंसिम ओमफ्राय जों हमनानै जोङो फकागुनि सायाव जों गथायनानै जों फैदों बिथाङा रां दाबिनायनि बाथ्रा बुंबाय बेथ' जोंथ' रावनावबो जों रां दाबियाखै रां दाबिनांगौ गोनां गैयानो आरो जों बिथाङा गाज्रि खामानि मावनाय हिसाबै जोंहा राइट दङ हमनो मानो होनबा दिनै बिथां बायदियानो सासे उन्दै हिनजावसाफोरखौ लानानै जिनाहारि खालामनो सानोबा माबा मोनसे नामल' गाज्रि खामानि मावबाय थायोब्ला गुबुनखौ बोरै फोसाबनो बेखौ लानानै जोङो बिथांखौ जों हमनाय जादों थिग लानानै जों हमनाय जादों आरो जे बिथाङा बुंबावदों नोंथांमोना बिथांनाव थानाय 10 लाख फैसाखौ नोंथांमोना सेख'ना लादों होननानै दा बेनो बेथ' एथ' नंखाया मानो होनबा बिथांनाव फैसा जों दंना गैया जों चेकबो खालामाखै चेकआपबो खालामाखै बिथांनाव जोङो फैसा 3 लाख थाखाखौ जोंनो होदों मादों बा जों बिथांनिफ्राय सेख'ना लादों होननानै इलिगेल बे खोथाखौ बुंदों बिथाङा नाथाय जोङो सोरनो होदों बिथाङा प्रुफ देखायदों जोंनो नाथाय जोंनो बियो केस फैसा जोंनो थाइसेबो होआखै बिथाङा जों जि बुंदों अनलाइनाव जि होदों बेनो जोंना बेनिफ्राय बिथाङा जोंनो थाइसेबो थाखा होआखै जे आरो बिथाङा फंसे बाथ्रा बुंबावदों बिथाङा गावबुराजों नोंथांमोना बिथांखौ गावबुराजों खुगायाव थुसाबदों होननानै नंगौना नङा क'क्राझार थांदों होनदों जोंनावथ' बिदि गावग्रा गैया गावग्रा दङ माने जोंजोंनो फकागना दंखायो फकागनाव दङ फकागनाथ' बे सासे फकागनाथ' गावनि गावग्राखौथ' लाखागोन नङा होमबा बिथाङा लादों नाथाय बिथांखौ गोदोनायाव थुदों खुगायाव थुदों बे एखे नंखाया नंखागारा आरो बिथाङा जोंखौ मानो इलिगेल बिदि फानसावबाय थादों जोंथ' बिदिखौ आरो जुदि बिथांखौ जोङो प्रुफआ नांथारगौब्ला बिथांनि अल प्रुफखौ नांजोबोबा जोङो रुमाव थानाय माने गासै जों भिडिअ फुटेजखौ जों होनो दंबावो जों हाबावो दा नाथाय जोङो बिदिखौ जों सानाखै बिथाङा जोंनि सायाव जि एलिगेसन लाबोदों बिथाङा जोंनि बे माखासे दाय जाबसिननायफोरखौ बिथाङा बोखांना लानांगौ इमिडियेटलि जों बेखौ जों सानो बिथांनि थाखाय जोङो बिथांखौ जों गुरैयै जों दमा जोङो जायगानि थागिबि हिसाबै जों बिथांखौ खावलायो बिथाङा मोनसे बेबायदि फोरमानजों लोगोसे बेबायदि फोरमायगासिनो दं जे नोंथांमोनहा बिथांनिफ्राय बेबायदि फैसा डिमान्ड खालामदों दायो बेसेबां सैथो आच्छा डिमान्ड खालामनायाथ' नङा बेयो मानो होनबा जों फकागननि मानसियानो दंखायो मानो होनबा बिथाङा जों फकागनया जोंजोंनो लोगोआव दंखायो दै बिथाङा जोंनो 3 लाख थाखा फैसा होदों बे सैथो नाथाय बे हिनजावसाफोरनि लाइफनि थाखाय जोङो बिनानै लाखिदों बिथांनिफ्राय 3 लाख थाखा मानो होनब्ला बिथांमोननाव केस फैसा गैया बिथांमोना आंनाव गुगल पेआवसो फैसा दं होननानै बिथांमोना जोंनाव कियर कार्ड बिदों जोंथ' जाम्बा नङा जों गाज्रि मावोब्लाथ' जोंनि कियर कार्ड जों होआ ना मानो होनब्ला जों कियर कार्डखौ जोंनि लोगोनिफ्रायनो होनानै बिथांमोननि हिनजावसाफोरनि थाखाय फैसाखौ जों 3 लाख थाखा फैसा जोङो बिथाङा होलांनायखाय जों लाखिदों बेनो आरो नाथाय जोङो गाज्रि खामानि जों मावाखै मानो होनबा जों फैसाबो बियाखै फैसाबो डिमान्ड खालामाखै बिथांनाव जों फैसाबो जेबो माबा खालामाखै नाथाय मोनसेल' खोथा बियो फैसाखौ होलांदों कियर कार्डआव थिगानो हिनजावफोरनि लाइफनि थाखाय गावसोरो गाज्रि खामानि मावनायनि फिथाइखौसो हिनजावसाफोरनो थाखाय बे 3 लाख थाखाखौ होलांदों बे रांखौ जोङो हिनजावसाफोरनो जों हरजोब्बाय नाथाय हिनजावसाफोरनिफ्राय प्रुफ नांगौबा हिनजावसाफोरखौबो जोङो लाबोनानै बे फैसा प्रुफखौ जों देखायनो हायो बेनो आरो